বিনোদ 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 ও বিনোদ চাব বিনোদ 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 চাব ইউটিউব फेसबुक टुइटार व्हाट्सएप स्टेटास गोबां मा जागोन नुगो बिनोद होननाय सैजा सुजाकक ताबुक ससियेल मीडिया ओ बिनोद मुङै गासे तिरेन नंजा फिया बाक्सा बाक्सा साइमियाखौ ओ बिनोद चाबो तामुख तिरेन नंखा फाइदे खना न्यालायानो खरकसा बरनि मुं दंगो बिनोद थारु बजेस जागाफार कमेन्ट खाइके बिनोद होननाय सिमिन कमेन्ट खायो हनगे सालजा खरकसा यूट्यूबर गासे भिडियो सुनामका कमेन्ट नटयै हनका कमेन्ट मानखा बिनोद होननाय सिमिन कमेन्ट खाइजा हनका यूट्यूबर किसे मुनि कथके रिप्रेजेंट खाइया ओ बिनोद होननाय कमेन्ट खाइजागनो हनगे तामुखा आ भिडियोनि तराव गोबां मानो कमेन्ट खाइलायक्या बिनोद बिनोद होननाय जास्ट फानिं जाबाय खेता हनके आपन सिमिन यूट्यूब थों फेसबुक थों जतन बिनोद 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 होननाय रलायक्या हनगे ताबो एसएमएस खालिमे सुलुसे बिनोद बिनोद होननाय खालायसिउ फिया ताबो आसल बिनोद के गोमासि थांसिउ तामुके बिनोद मुइ गोबां मा चेनेल ऑफर थांका आबागै आसल बिनोद के साइमालालिया खा खायो नरक साइमे वानाय तंमानि न तिनि साइमान खोना हनै बिनोद छाबो आबो खरकसा बरगनि मु बिनोद थारु हनगताय बाहायके ट्रेन नंखा आबो साइमान खोना बिनोद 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 लांगो बाय गदाल जे यूट्यूब चैनल आं सेमो द्वाकन कमेन्ट खाय सादि साबा साबा बिनोद छाबो हनै कन्फ्यूज दंमानि ताय साबा साबा आइडियो साइमान जा ताबो बिनोद लाइक तोरा नांसिनायनो तामुके साइमेनो साइमानै रेखा बिनोद छाबो तायासो कनो भिडियो शेयर खलादि तामुके बिनोद छाबो तामुके तिरे नंखा आबो जतन साइमान सितों ओ चैनल तेबो नाकुमानि कक्थेर खनारा मुसुंके ओ चैनल न ताबनो सब्सक्राइब खायै गानानि बेल आइकन सिनै अला सिले खायनादि हामबाय बिनोद बिनोद